बयनिसिमबो बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो मिथिनो लुबैदों दिनै जोङो बर' माहारि फरायसा आफादा मरिगाव जिल्लानि जागिरदआव दंफैयो आरो बेवहायनो जोङो दिनै अल आसाम टिवा स्टुडेन्टस इउनियननि दैदेननायाव आरो गासैबो जोंनि बे ओनसोलनिनो थागिबि जेरै जोंनि बर' सुबुंफोर जेरै टिवा कार्बि आरो राभा बिथांमोननि जि हांख्रायनायाव जों दिनै बेयाव नुजाफैनो हादों। थांखिया बेनो दे जोंहा आसाम सरकारा बावैसो सिगां बे जागिरदखौहाय सेटेलाइट टाउनशिप बानायनायनि थाखाय बिथांमोना मोनसे डिक्लेरेसन होदों आरो बे टाउनशिप बानायनायनि उद्देश्यआवहायनो दिनै आसाम सरकारा दिनै बे ओनसोलाव थानाय थागिबि ट्राइबेल सुबुंफोर दिनै बिसोरनिफ्राय 5000 बिगा हा दिनै बिथांमोना लानो नागिरदों। दा बेखायनो जोंनि गोबां जोंनि बर' सुबुंफ्राबो जागिरदआव दिनै थांनानै दङ। दिनै सारा आसामावहाय दिनै मिथिया जानो हागौ बेवहाय 10,000निबो बारा 15,000निबो बारा जोंनि बर' सुबुंफ्रा गोबां बोसोरनि आगोलनो दिनै थांनानै दङ। दिनै बिथांमोननि हाखौबो दिनै आसाम सरकारा जौगानायनि नामाव टाउनशिपनि नामाव दिनै बिथांमोना लानो नागिरदों। दा बेखायनो जोङो दिनै खबर मोननानै जोंनि अल आसाम टिवा स्टुडेन्टस इउनियननि हांख्रायनायाव जोङो दिनै सफैनो हादों आरो जोंनि बर' सुबुंफोरनि हालोदखौ नुफैनानै जों जोबोद दुखु मोनदों। दिनै जोंहा ट्राइबेलफ्रा जोंनि बर' सुबुङानो जाथों बेलेग ट्राइबेलानो जाथों जोंनि आसामाव ट्राइबेल बेलेन्ड ब्लक दङब्लाबो दिनै जोङो बे हानि निरापत्ताखौ जों मोननो हायाखै। दिनै आसाम सरकार भारत सरकारा भारतआ उदांस्रि जानायनि उननिफ्रायबो दिनै जोंनि बर' सुबुंफोरनो ट्राइबेल सुबुंफोरनो हानि दिनै निरापत्ताखौ दिनै होआखै। जोंहा दिनै बे ओनसोला सिक्सिडुल नङा जानो हागौ नाथाय जोंहा राइट टु फरेस्ट डिवेलपमेन्ट एक्टनि थ्रुयैबो जों दिनै हाग्रा बंग्रायाव जोंनि बर' सुबुंफोर जोंनि ट्राइबेल सुबुंफ्रा थांनानै थानायनि मोन्थाय दङ। दिनैहाय जों बेवहाय नुजाफैनानै जों जोबोद दुखु मोनदों आरो दिनै मोनसे ग्रान्ड मेगा रेलि लानाय जादों। बे रेलियाव जों जोंनि बे जागिरद ओनसोलनि बर' सुबुंफोरनि एबा जोंनि ट्राइबेल सुबुंफोर जेरै जोंहा टिवा दङ, कार्बि दङ, राभा दङ, दिनै दिउरि दङ, बिथांमोननि जानानै बिथांमोननि हाखौ दिनै प्रटेक्सन होनो थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों दिनै नुजाफैदों आरो बेयावहाय जों बेखौनो बुंदों आरो बे मिडियानि गेजेरजोंबो जों बुंदों दि आसाम सरकारा एक इन्सिबो जोंनि ट्राइबेलफोरनि हाखौ दिनै लानायनि बिथांमोना मोन्थाय गैया। जा भारतनि संबिधान बादे जोंनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव जोंनि बर'फ्रा दिनै थांनानै थानायनि जा मोन्थाय दं आरो जौगानायनि नामाव इन्डास्ट्रिनि नामाव दिनै डेभेलपमेन्टनि नामाव जोंनि ट्राइबेलफोरनि हाखौ दिनै आसाम सरकारा दिनै बारे बारे सेनानै लानायनि जि षड़यन्त्र बे दिनै दानि गोदान बाथ्रा नङा। थांनाय समावबो बिटिसिआव जोंनि क'क्राझार जिल्लानि पर्बतझरायाव 6000निबो बारा बिगा हा दिनै आदानिनो दिनै हगारनो नागिरदोंमोन। दिनै थांनाय बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा नाथाय जोंनि बिटिसिनि सांग्रां बर' सुबुंफ्रा दिनै मालाबाबो बेखौ गनायनानै लानो हायाखै आरो बिथांमोनखौ हासिब सुवा लानानै हखारहरनो हादों। थिग बिदिनो सारा जोंनि आसामनि बर' सुबुंफोरा आफादफोर बुद्धिजिबि बिथांमोना दिनै सिन्था खालामनांगोन बे जागिरदनि जोंनि बर' सुबुंफोरनि हा हुखौ दिनै प्रटेक्सन होनो थाखाय बयबो आवाज दिखांनांगोन आरो बिथांमोननि जानानै थागिबि हिसाबै बे बिथांमोननि हाखौ ट्राइबेल हिसाबै दिनै प्रटेक्सन होनायाव बयबो मदद होनांगोन आरो बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि ट्राइबेलफोरनि हा हुनि मोन्थाय सारा आसामावनो बिथांमोननि थाखाय जों जुगे जुगे बिखा फोदानानै जों नांनो थाखाय जों ओंखारबोदों आरो सारा आसामावनो जोंनि ट्राइबेलफोरनि समायसाखौ जों दिनै बजबनानै लानानै दिनै सौसिलांनो थाखाय जों ओंखारबोदों। जों रावखौबो गिया। जों मोसा फिसाबादि नेरनानै जों जोनोम जादों। बेवहाय जों रावखौबो गिनो थाङाखै। जोंनि आयेन बादे भारतनि संबिधान बादे जोंहा दिनै थांनानै थानायनि थागिबि हिसाबै जोंहा मोन्थाय दंखायो आरो बे मोन्थायखौ लानानै जों आवगायलांगोन। जों जोंनि आबै आबौ होलांखानाय हाखौ जों दिनै प्रटेक्सन होनो ओंखारदों। आयेननि बाबै जों सोरनिबा हाखौ सेनो जों थाङाखै। बेनि थाखायनो जौगानायनि नामाव एबा दिनै डेभेलपमेन्टनि नामाव
दिनै सोरबा जोंनि हाखौ सेनानै लानो नागिरदोंब्ला बेखौ खुनु जों कनसिडारेसन होनाय जानाय नङा थांनाय समावहाय जोंनि दिसपुरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ डिरिजार्भ खालामनानै जोंनि बर'फोरखौ होखारजोबनानै जोंनि कार्बि ट्राइबेल्स दिउरि राभाफोरखौ होखारजोबनानै बिथांमोना हालाय हाफाय दासिमबो हानि पाट्टा गैया थांनानै थानायनि अबस्था गैया बैफोरबायदि षड़यन्त्रखौ आरोबाव जों जानो होलिया आरो बिनि थाखायनो जों गसंनो थाखाय मैयाहाय जोङो जागि रडआव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस लिडार्सफ्रा आरो ससियेल एक्टिभिस्ट ट्राइबेल एक्टिभिस्ट बिथांमोना दिनै ज' फैनानै जों मोनसे इउनाइटेड दानि ट्राइबेल इयुथ्स लाइमोनफोरा मोनसे इउनाइटेड फ्रम बानायदों बेनो जाहैबाय इउनाइटेड ट्राइबेल कोअर्डिनेशन फ्रन्ट अफ आसाम बिनि थ्रुयै जों सारा आसामावहाय फैबाय थानाय समाव ट्राइबेलफोरनि मोनथायनि थाखाय ट्राइबेलफोरनि हाहुरिनि अधिकारनि थाखाय ट्राइबेलफोरनि राजनितिक अधिकारनि थाखाय जों दिनै खामानि मावनो ओंखारबोदों आरो बेयावहाय जों मोनसे सिन्ता धारना गोदान कनसेप्ट आरो फिल'सफिजों जों आवगायनांसिगोन आरो बे आवगायनायनि गेजेरजोंनो जोंनि आसामाव ट्राइबेलफोरनि प्रटेक्शननि थाखाय जों दिनै जों दावहा नांनो ओंखारबोदों आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि बर'फोरनि देरसिन सिमां बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय जि डिप्ल'मेसि पलिसि बेखौ जों लागासिनो आरो फैबाय थानाय समाव बनसुवा बर' हारिनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां बड'फानि आद्रा थानाय सिमां बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जाफुंसार होनायाव जों मैखोम भाबै मोसा फिसाबादि जों देरनानै आवगायगासिनो दङ গোটেই কাৰ্বি হওক তিৱা হওক বড়ো হওক ৰাভা হওক গোটেই ইয়াত আমাৰ আগৰ পৰা বসবাস থাকিছে আৰু ইয়াত মাতৃ ভাষা কোনো পোৱা নাই আগৰ পৰা মই গভৰ্ণমেণ্টক অনুৰোধ জনাম যে টাউনশ্বিপ বনোৱাটো আমাৰ যে জনজাতিক এভিকশ্যন কৰি পেলাই নহয় আমি ডেভেলপমেণ্টটো বিচাৰে কিন্তু আমাৰ ট্ৰাইবেল জনজাতিক মানে মাটিৰ পৰা নিজৰ মাটিৰ পৰা আমার দেউতার ফাদার গ্রেট গ্রান্ডফাদার্স মানে কিন্তু দিয়ার মাটিত এভিকশ্যন কৰি পেলাই নহয় আমি বিচাৰোঁ ডেভেলপমেণ্ট কিন্তু আমাৰ জনজাতি যিটো বসবাস কৰা আগৰ পৰা থাউজেণ্ডছ অফ ইয়াৰ্ছ আগত সেই মানুহবিলাক মানে এভিকশ্যন কৰি পেলাই নহয় ইয়াৰ কাৰণে আমি যিটো ইয়াৰ মাটিত পাট্টা আগৰ পৰা এনে পোৱা নাই সেই আগত আমাৰ গভৰ্ণমেণ্টত আমি অনুৰোধ জনাম যে এই মাটি পাট্টা আকৌ দিব লাগে আৰু ইয়াত মাটিৰ প্ৰটেকশ্যন আমাৰ সেই ট্ৰাইবেলসকলৰ যি 6 শিডিউলৰ পৰা আমাৰ যিটো ট্ৰাইবেল এণ্ড বেল্ট এণ্ড ব্লক যিটো প্ৰটেকশ্যন আছে আৰু ফৰেষ্ট ৰুলেছ এক্ট 2005-06ত যিটো প্ৰটেকশ্যন আছে সেইটো এপ্লাই কৰি পেলাই আমাৰ জাগি ৰোডত যি মাটিৰ পাট্টা আমাৰ ট্ৰাইবেলসকলৰ কাৰণে জনজাতিৰ কাৰণে দিব লাগে আমি বড়ো নেশ্যনেল ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নৰ হৈ পেলাই আমি একলগে গোটেই অসমৰ যুৱ ছাত্ৰ নেতা আৰু ছ'চিয়েল এক্টিভিষ্ট আজি ইয়াৰ জমা হৈ পেলাই ইন দ্য নেম এণ্ড নৰ্মেল ক্লাছৰ অফ ইউনাইটেড ট্ৰাইবেল কোঅৰ্ডিনেশ্যন ফ্ৰণ্ট অফ আছাম আমি এক হৈ পেলাই ফিউচাৰত আমি জনজাতিৰ ৰাইটছৰ কাৰণে আমি সকলো মান মাতি যাম আৰু কাম কৰি যাম